बेनिखाय फंबाय एमजे आरो प्रिति नोंथांमोना जुदि गोरोबलायबायब्ला जोंनि माखासे बिहाव बिखुनजोफ्रा जेब्ला बिनि बिहामजोआ साख्रियावला होनना मिथिगोन जोबोद गोजोननाय मोनो जे न'खर जानाया मालाबाबो गथ'फोरनि नारिखल थख्रायाव ओंखाम संनानै गेलेनाय बायदि नङा। सोरबा बिहावबो सिनाया सोरबा बिखुनजोबो सिनाया माब्लाबा समाव बिहावनि सिगाङाव माबोरै जिरायनांगौ बिहावनि सिगाङाव माबायदि राव बाहायनांगौ। हाय लोगोफोर, फाइनालि मोनसे गोदान निउस सफैबाय आरो बे निउसआ बयबो रायजो राजा हास्थायनाय बायदिनो जादोंबो जानो हागौ। आरो बे निउसआनो जाहैबाय खोनानाय बायदिब्ला मुंदांखा इउटुबार मिस्टार एनिथिं एमजे आरो लोगोसे प्रिति नार्जिनारि सानैजों गोरोबलायनानै संसार जालांसिगोननो होननानै समायखिरा लाबाय होननाय जों खोनानो मोनदों। जुदि बे समायखिरा लानाया गमामायै जुदि सैथोब्ला गमामायै जुदि नंमारगौब्ला जोंहा गोबां रंजानाय दं गोबां गोजोननाय दं रायजो राजा जानानै। आरो स्पेसियेलि आंनि फारसेनिफ्राय बुंनो थाङोब्ला रिमेरिज होननानै बुंनांगोन बेखौहाय। बेनि थाखाय आङो जुदि नंमारगौब्ला आंनिफ्राय रोजा रोजा कंग्रेचुलेसन रोजा रोजा कंग्रेचुलेसन थाबाय आरो इयुन फिउचारा मोजां जालांगोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आं इसोरनिसिम नोंथांमोननि थाखाय आं आर'ज बिबाय। दा सिगांबो आं बेखौनो बुंगोन दाबो बेखौनो बुंगोन बा सिगांबो बुंदों दाबो बुंगोन जे न'खर जानाया मालाबाबो गथ'फोरनि नारिखल थख्रायाव ओंखाम संनानै गेलेनाय बायदि नङा। बे हाबा जानाया जिहेतु संसारनि दुखु दाहा बेफोरखौ सैसोनानै इसोरा नोंसोर सानैनि गेजेरजों हाबा जानाय हौवा आरो हिन्जावनि गेजेरजों जाय गथ'खौ दान खालामगोन बे गथ'खौ मोजाङै बिमानि अननाय आरो बिफानि अननाय बेखौ होनानै फेदेरलांथों होननानैसो इसोराबो हाबाखौ मोननै गोसोजों गोरोबहोनानै रायजोफोरनि गेजेराव समायखिरा लाहोनानै जाहोनाय जायो। दा माब्लाबा समाव बुङो जोङो ना सानैबो गियानिद्रायब्लाबो जायालै होननानै सासे रोंनाय सासे रोङि जाथारनांगौ होनना। सानैबो रोंनाय जाब्ला बेबो जेना बेबो जेना नङा होमबा। बेजोंनो लोगोसे माखासे बाथ्राखौ आं खोनानो मोनदों दा बे खोनानायखौ आङो बुङालासिनो नैबे पइन्टआव थांगोन आङो। सासे हिन्जाव मानसिया जेब्लायबो हाबा जानायनि उनाव हौवानि न'खरावनो थानो नांखागोन दे हौवानि न'खरावनो थानो नांखागोन। बियो जोंनि बर'नि मोनसे नियम। जाय हिन्जावा दिनै हाबा जाबाय बे हिन्जावा गावनि न'खरखौ नागारनानै गुबुन न'खराव थांनो नांखागोन दे थांनो नांखागोन। बेनिखाय जुदि हाबा जाबायब्ला नोंहा गियान दङब्ला नों लेखा गोरोंब्ला नोंहा मोनसे बिबान दं। अकल लेखा गोरोङाल' नङा लेखा गैयिहाबो बिबाना दङ। लेखा गैयै आइजोहाबो बिबाना दङ लेखा गोरों आइजोहाबो बिबाना दङ बिहामजोहा दे। दानिया जोंनि माखासे बिहाव बिखुनजोफ्रा जेब्ला बिनि बिहामजोआ साख्रियावला होनना मिथिगोन जोबोद गोजोननाय मोनो। जेब्ला बिनि बिहामजोआ लेखा गोरों होननानै मिथियो बिहाव बिखुनजोआ जोबोद गोजोननाय मोनो। आरो लोगोसे बिनियाव माबा मोनसे एक्सट्रा टेलेन्टफोरा थादेरोब्ला बिहाव बिखुनजोफ्रा जोबोद गोजोननाय मोनो। नाथाय जोंनि किसुमान बिहामजोफ्रा सोरबा बिहावबो सिनाया सोरबा बिखुनजोबो सिनाया दे सोरबा बिहावबो सिनाया सोरबा बिखुनजोबो सिनाया। माब्लाबा समाव बिहावनि सिगाङाव माबोरै जिरायनांगौ बिहावनि सिगाङाव माबायदि राव बाहायनांगौ जोंनियाव सोलोंथाइ थाब्लाबो किसुमान बिहामजोफ्रा बेखौ रोङा। सोरबाया गावनि बिमा बिफाखौल'
एखेबारे आंनिल' संसाराव बिमा बिफा दं होननानै सानो नाथाय जाय बिमा बिफाखौ जाय बिमा बिफाजों नोङो दिनै दंफैयो हौवानि न'खराव बेबो नोंनिनो मा जागोन बिमा बिफायानो जागोन बिहाव बिखुनजोआबो बेखौबो नों फुजिनांगोन आरो नों गावनि बिमा बिफाखौबो असे जोनोमगिरि बिमा बिफाखौबो नोङो फुजिनांगोन नाथाय किसुमान बेलायाव मा जायो सोरबाया बिहामजोफ्रा बिहाव आरो बिखुनजोखौ माब्लानि दिनाव गावसोरनिफ्राय आलादा खालामनो हागोन बेखौल' सिन्था खालामबाय थायो जे जों माब्ला आलादा जानो मोनगोन बे बोराय बुरैखौ आं बाथारबाय आं माब्ला बिसोरनिफ्राय आलादा थानो हागोन नैबेबायदि आखुवा जोंनि माखासे बिहामजोफोरनाव दङ जानो हागौ जोबोद गाज्रि नाथाय मिथिगौ ना बिमा बिफाया मा बुङो आंनि गथ'आ जुदि गुबुननो हांगारब्ला आंनि थाखाय सना होननानै बिमा बिफाया बुङो नाथाय जों गथ'फ्रा बिसोरनि फिसाफ्रा दिनै मा जायो बे बिहाव बिखुनजोआ जुदि गावनि हिन्जावनि थाखाय गाज्रिब्ला गावनि बिमा बिफायाबो गाज्रिसो जाबावगोन माब्लाबा समाव नङाना आं बुंनाय बाथ्राया जुदि बिहामजोआ बा हमनानै ला आंनि हिन्जावानो बुंबाय आरो जेनेबा गाज्रि होननानै आंबो गाज्रि होनना बुंफागोन बेबायदि नाथाय इसोरनि अननायजों आंहा बेबायदि जाथ'वाखै दासान्दि इसोरनि अननायजों आरो आं फोथायो इसोरा आंजों लोगोसे दं इसोरा आंनि न'खराव बोर होदों होनना दा दिनैहाय आं आसा खालामदों जेरैहाय एमजे आरो प्रितिया मोननै गोसोआ गावनानै दंमोनब्लाबो गोरोबलायनो हाथाराखैमोनब्लाबो दिनै बिसोरो निउसाव होनाय बायदिब्ला मोननै गोसोजों दिनै गोरोबबाय अब्ला बियो जोंनि थाखाय दुखुनि बाथ्रा नङा बेयो जोंनि थाखाय खुसिनि बाथ्रा मानोना बावैसो सान सिगाङाव जाबायदि दावराव जानानै थांबाय नाथाय साननो गोनां बाथ्राया बे जे जाय सिख्लाखौ लानानै बेरायदोंमोन दिनै बे सिख्लाया मा जाखो निस्सय बरनाम बरसि जाबाय नङा होमबा मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बे नाथाय बिनि सिगांनो बेखौ लायै सिगांनो जुदि एमजेआ बेसांखिनि स्टेपखौ लानायमोनब्ला बेसांखिनिबो जाहैनाय नङामोन खारन रायजो राजानि हेफाजाबखौ लाथारनो नांगौमोन गावसोर सानैनि गेजेरावल' सलुसन खालामनाया हाखाया नाथाय जेब्लासिम रायजोजों सावराया अब्लासिम बियो सल्भ जानो हाखाया लोगोसे बियो गावनि रायजोजों लोगोसे बै बेंगलनि बे रायजोखौ लानानै बै समावनो रायज्लायनो नांगौमोन अब्लानिया दिनैहालागै बेसेबां गिदिर बा बेसेबां लासिं सिं जानाय बा समाजजों बुंजानाय बेबायदि जानो गोनां जायाबो जानो हागौमोन नाथाय जेखियानो जादोला दिनै जुदि सासे गथ'नि जिबनखौ साननानै जुदि न'खर मोननैजों जुदि गोरोबलायबायब्ला मोनसे गोसोआव फैफिनबायब्ला जोंनि थाखाय खुसिनि बाथ्रा आरो सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार जोंनि बेसेबांबा सिगां बियो इउटुबाव फेसबुकाव फैनाया बहुत सिगां जों जागायजेनाखैनो जेब्ला बिसनिया लाख फलोवार्स थांदों लाख साबसक्राइबार थांदों जों जागायजेनाखैनो जों नायग्राल'सोमोन नाथाय जोंबो बिथांमोननिफ्रायनो सोलोंदों बुंनो थाङोब्ला बिथांमोननिफ्रायनो उत्सा मोनदों जुदि बे गोदान ससियेल मिडियायाव ओंखारनाय बा उन्दै गथ'फोरखौ जुदि थुलुंगा होग्रायानो जुदि गाज्रि अबस्थाखौ जुदि जानानै देखायोब्ला निस्सय समाजाव इम्पेक्ट गोहोम गोग्लैयो जाय गोहोमा गोग्लैयोब्ला सोरबा गोदान क्रिएटरा बा सोरबा गोदान समाज फोसाबग्राया बुंग्राया मा खालामनो हाया बुंनो हायि बायदि लामा गोथेनानै थायो बेनिखाय फंबाय एमजे आरो प्रिति नोंथांमोना जुदि गोरोबलायबायब्ला जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोननि न'खरा अरायबो
सुख सान्तिहै मोनजालांथों आंनिफ्राय बेनो इसोरनिसिम आर'ज गोजोन्थों